बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। रायजोआव बयबो रंजा बाजायै मागो दमासि फोरबो फालिनायाव मुखुब। बे मागो दमासि फोरबो फालिनाय समावनो सानावनो दुथांफोरा सासे सुबुंनिफ्राय 2 लाखनिबो बांसिन रां लुथियो। बे जाथाया गुवाहाटी जयनगर ओनसोलाव सानावनो जायो। रां लुथिजाग्रा सुबुंखौ गुवाहाटीनि अनिल शाह होननानै सिनायथिनाय जादों। लुथिनानै लांजानाय रांनि बिबाङा गासै 2,18,000 रां जागोन। मिथिनो मोननाय बादिब्ला अनिल शाह मुंनि सुबुङा SBI निफ्राय रां विथड्र खालामनानै न' फारसे फैबाय थानाय समावनो लामा गेजेराव बाइकजों फैनाय दुथांफोरा रांखौ लुथिनानै खारखोमायो। बे जाथायनि उनाव अनिल शाह बिथाङा बशिष्ठ पुलिस थानायाव दुथांफोरनि हेंथायै गसर थिसनो आरो दायो पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय मागो दमासि फोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरदों। लोगोसे दिनै बिथाङा गावनि आंगो गामि सौरागुरियाव भेलागुर सावनाय हाबाफारियाव बाहागो लानानै भेलागुर सावो। भारतनि सासे गागि खौरांगिरिया रुंसारि जाबाय। NDTVनि खौरांगिरि कमल खाना दिनै फुङाव रुंसारि जायो। बिथाङा हार्ट एटेक जानानै 61 बोसोर बैसोआवनो गावनि जिउखौ खोमानो गोनां जायो। बिथाङा लखनऊआव गावनि बिसि आरो फिसाज्लाजों थायोमोन। बिथांनि रुंसारि जानायाव NDTVआ टुइटनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। BTC ठिकादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि बिबुंथि। बिथाङा बुङो दि UPPL आरो BPF हानजाया जिखिजाया हाबाफारियावनो आसामनि मन्थ्रि केबिनेट मन्थ्रिफोरनि मुंखौ लायाब्लानो मिटिं जाया। BPFनि मुरब्बी एबा बारग' बिथांमोनाबो जथुमनायनि सिगां आरो जथुमा जोबनायनि उनावबो आसामनि मन्थ्रिनि खोथाफोरखौ मुंफोरखौ लायाब्लानो जथुमानो जाया। लोगोसे UPPLआबो माबा बेखेवनाय एबा गायसंनो नागिरब्ला आसामनि मन्थ्रिफोरनि मुं लायाब्लानो जथुम जाया, बेखेवनाय जाया, गायसननाय जाया। बियो मोनसे बादायलायनाय। BPFआसो आसामनि मानसिखौ बांसिन बाख्नायनो हागोन नामा आरो UPPLआबो जोंसो बांसिन बाख्नायनो हागोन नामा? बियो मोनसे बादायलायनायावसो दङ होनना। दिनै मागो दमासि फोरबो। बे गोथार बुब्लियावनो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि सासे मावफुं सोद्रोमानि देहायाव COVID-19 पजिटिभ मोनदों। मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारिया गावनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों होनना फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायनायजों लोगोसे गावनि खाथियाव फैनाय साफ्रोमबो सुबुंखौ COVID-19 आनजाद खालामनो थाखायबो खावलायदों। मावफुं सोद्रोमा बिथाङा मरिगाव जिल्लायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। मरिगाव जिल्ला लाहरी घाटनि गरम बाजाराव दिनै फुङाव गंजिसे गलायाव अर खामनानै सेवहांगार जाजोबो। बे अर खामनाय जाथाया दिनै फुङाव जायो। बे अर खामनाय जाथाया सर्ट सार्किटनि जाहोनाव जादों होनना सन्देह खालामनाय जादों। बे अर खामनायाव गासै 1.5 कोटि रांनि सम्पथिया खामनानै सेवहांगार जाजोबो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।